मेट्रिक आनजादाव उथ्रिसारनो हानाय लाइमोनफोरखौ दिनै नोंथांमोना फरायसालियावनो बरायदों मा इसारा लानानै मा फोरोंदों मानि गिबियाव आङो गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनि जानानै नोंथांमोननिसिम गोजोन हामलायथिखौ जासिग्रोनाय थाबाय। नंगौ जोङो 2025 मायथाइनि मेट्रिक आनजादाव जोंनि गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालिनिफ्राय सा 16 जन मेट्रिक आनजाद होदोंमोन। दा बे सा 16 जननि गेजेराव जोंहा सा 16 जनाबो पास जाजोबदों, अर्थात जोंनि फरायसालिनिफ्राय 100% बा 100 जौखोन्दो पास जादों। दा बेनि गेजेराव दङ जाहैबाय 12 जन अर्थात 12 जना जोंना स्टार हल, बिनि गेजेराव दङ जाहैबाय फार्स्ट डिभिजना 4, गासै 16 जाहैबाय जों। दा आरो बेजोंनो लोगोसे जोंहा बेयाव नायबावदो जोंनि फरायसालिनिफ्राय हमनानै ला हाइस्ट पार्सेन्टेजआ जोंहा 83.33% मोननो हादों आरो लयेस्ट हिसाबै जोंहा 70.83। बे जोंनि फरायसालिनि थाखाय जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। आरो बेजोंनो नायबावदो जोंहा लेटार लानो हानाय जाय जोंनि फरायसाफोर, साफ्रोमबो फरायसा 16 जन फरायसायाबो मिनिमाम गांनै साबजेक्टआव लेटार लानानै देग्लायनि मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। दा बेजों जोङो लोब्बा लाखिनानै जोङो दिनै मोनसे फेलिसिटेसन प्रग्राम अर्थात बरायनाय प्रग्राम हाबाफारि लादों। बेवहाय जोङो गार्जेन दिथागिरिफोरखौबो लेंहरनाय जादों आरो बेजोंनो लोगोसे जोङो जोंनि फरायसाफोरजों दिनै एसे मत बिनिमय लादों जे गोबां गथ'फ्रा मेट्रिकआव पास जाखांनानै कलेजाव मा फरायहैनो मा खालामो बेयाव आन्दायनाय। दा बेवहाय जोंहा जोंनि ओनसोलनि गेदेमा सुबुंफोर सफैदों आरो फोरोंगिरि सारमोन दं, सामलाय आफादनिफ्राय जोङो दङ। दा जोङो बिसोरनो एसे सुबुरुन होदों जे मा फरायब्ला मोजां जागोन, मा साबजेक्टफोर लानानै जों फरायनांगोन बेखौ जों होदों। आरो बेजोंनो लोगोसे जिहेतु बे फरायसालिया मोनसे धर्मजों लोब्बा थानाय अनुस्थान, जोङो धर्मनि बिथिङावबो माखासे पक्ष बिसोरनो बोसोन हरनाय जादों। जेरै आखुथाया जोंनि थाखाय मेन, जोङो ड्राग्स दानि जोंनि परिबेसाव जों बयबो मिथिगौ सांग्रांथि जानांगोन आरो गाज्रि हाबा 2 नम्बरै मावनाय थासारिनिफ्राय जोङो जानगाराव थानो थाखाय जोङो खावलायनाय जादों। दा आं सामलाय आफादनिफ्राय बेखिनिखौनो बुंबाय। दा जोंहा गाहाय फोरोंगिरि सार दङ आरो फोरोंगिरि सारमोन दङ, बिथांमोनहाबो फंनैसो बुंथोंसै। गोजोन्थों। बांसिन पार्सेन्टेज लानानै उथ्रिसारनो हादों, माबायदि मोनदों गोसो? माने गोसोखौ एसे गोजोननाय मोनदों आरो। ओमफ्राय आंना टारगेटआ बे नङामोन, आंना टारगेटआ डिस्टिंसनमोन आरो। आंनो गोसोआव साननाय दंखायोमोन जे स्टार मार्कखौ आं मोनखागोन, बेखौ टारगेट दंखायोमोन आरो। माने आंना टारगेटआ डिस्टिंसनमोन आरो। ओमफ्राय गासिबो साबजेक्टआव लेटार लाजोबनायमोन आरो, थेवबो आं मोनब्रै साबजेक्टआव लेटार लानानै उथ्रिसारनो हाबाय, बेयाव आं गोजोननाय दं आरो। बेसेबां पार्सेन्ट मोनदों? 83.83 मोनबाय आरो आं। मा साबजेक्टआव लेटार लानो हादों? बड', साइन्स, मेथ्स ओमफ्राय जिअ'ग्राफियाव मोनबाय आरो। इयुनाव माबायदि फरायलांगोन? दा आं इयुनाव आर्ट्स स्ट्रिम लानानै SI बिदि UPSC एग्जामखौ उथ्रिलांनो सानदों आरो। बबे कलेजाव फरायो? क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजावनो लानो सानबाय आं। बेबायदि पार्सेन्ट मोननो बेसेबां खस्थ' खालामनाङा आरो सोर नोंथांखौ बेबायदि पार्सेन्ट मोननो हेफाजाब होयो? गिबियावनो आं हस्टेलाव थागिरि साफ्रोम सार आरो मिसमोनखौ साबायखर होनो सानो। मानोना बिसोरो हस्टेलाव थानानैनो जोंखौ बिमा बिफा बायदि अननाय होनानै जोंखौ बेबायदि स्टेपसिम बा पार्सेन्टसिम लोमजानाय साजानाय गासैयावबो मदद होनानै बे पार्सेन्टखौ मोनहोनो हादों आरो। बिसोरनिसिम आं रोजा रोजा साबायखर जासियो। मा नाम? आंनि मुङा रिन्दा बसुमतारि आरो। मा स्कुल होनो? गुरुदेव ब्रह्म बर्डिं फरायसालि। नोंथांनि लकेसना बबेयाव? आंनि लकेसना सान्थिपुर, साउथ सिमला बागान। मा गामि? साउथ सिमला बागान। बिमा बिफानि नामा? आंनि बाबानि नामा अनन्त बसुमतारि, ओमफ्राय आइनि नामा मनिला बसुमतारि।